माला हाबा जागोन भिडिअल' लाबाय आरो सेंगालि पासकरेट इउनियननि आरो लोगोसे सिलिकाबारि पासकरेटनि प्रेसबिटार इनचार्ज जानानै बिथांमोन मोजां साननाय आरो अननायजों हाबा लानाया जोबोद मोजां बाथ्रा। बियो इसोरानो होनाय देरसिन दानफोर। इसोरनि गोसोआव साननाया बेनो, हाबा खालामोब्ला बिहि आरो बिसाय फै जोङो आरज खालामो। दिनैनि बे गोथार सानाव नों बिसोर मुस्रि सन्तु दैमारि आरो मुस्रिमा मनफुलि स्वर्गियारिखौ लोगोसे खालामनानै लाबोदों। बिसोरनि गोसोआव नोंनि फोथायनायखौ गोग्गोम खालामदों, जाहाथे बिसोरो गावसोरनि सैमानफोरखौ लागोन आरो गोसोआव लाखिनानै सोलिलांगोन। नोंनि गोथार गोथांनि बोलोजों बिसोरखौ गोग्गो गोरा खालाम, जाहाथे बिसोर दावखो लांनो हागोन। जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। बे आस्थामखौ जोंनि हाबा खालामनायनि फोरमाननि मुङा खालामनानै इसोर बिफा बिसा आरो गोथार गोथांनि मुङाव आं नोंनो गानहोदों। आंनि दंनाय आं बे आस्थामखौ खालामनायनि
ईश्वर, इसहाकनि ईश्वर, जाकबनि ईश्वर आरो बे संसारनि सोरजिगिरि बोलोगोरा आफा ईश्वर बिथांमोननि गोदान संसार जानायाव नोङो थाफ्लायदों, नोङो हेफाजाब खालामदों, आरज खालामदों, बिथांमोनजोंबो लोगोसे थादों, हेफाजाब खालामदों, बिथांमोना जेन सहैनायनि गेजेरजों बिथांमोना फोरबो बै Masih kudu kapna. Kap. Alhamdulillah.